गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्रि दैमारिया बिटिसि सेक्रेटारियेटनि जथुमसालिखौ नायगिदिंफैदों। फैगौ गोजां बोथोरनि आसाम एसेम्बलि जथुम्माया बिटिसिनि एसेम्बलि हलाव से सप्ता खुंफुंजागोन। गिबि खेबनि थाखाय देग्लाय आसाम एसेम्बलिनि बायजोआव एसेम्बलि जथुम्माया खुंफुंजागोन आरो बियो बिटिसिनि एसेम्बलि हलाव खुंफुंजागोन। बेखौनो नोजोर होनानै दिनै आसामनि बुंथिगिरि बिस्रि दैमारि बिथाङा बिटिसिनि एसेम्बलि हलाव नायगिदिंफैदों। काजलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटालाव सोमजिनाय गुबुंले थासारि डाक्टर आरो नार्सआ हरनि समाव जौ लोंनायखौ लाना गोख्रों फिनजाथाय होदों। बिटिआरनि हाग्रा आफादनि रन्जित बसुमतारी बिथाङा चिरां जिल्लानि जोहोलाव सोमला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालिनि डक्टर क्रिस्टियान ब्लेसिं आरो नार्स निधिरा नेपालनि सायाव थाबैनो एक्सन लानाय जागोन होनना बिटिआरनि हाग्रा आफादनि रन्जित बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। बिथाङा बुंबावदों बर'नि सोमावसारनायजों मोननाय आरो बर' गेदेमा जारिमिनजों सोमोन्दो गोनां जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटालखौ गुबुंले खालामनो होआ बेनि सायाव थाबैनो गोख्रों राहा लानाय जागोन होनना बुंथियो। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला जोहोलाव सोमला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव जौ लोंना पार्टी खालामनाय साथाम दायनिगिरिखौ सासपेन्ड खालामनाय जासिगोन। डक्टर क्रिस्टियान ब्लेसिं, नार्स निधि पाल आरो दिपेन कलिताखौ सासपेन्ड खालामनाय जासिगोन। मोनसे दुखुनि खौरां, गलांनाय मबाइलखौ खननो नाजानानै सासे लाइमोननि जिउ खहा जादों। दिनै मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। गुवाहाटीनि बामुनि मैदामनि जयतीनगर ओनसोलाव दाखोर दाला गारग्रा जायगायाव गलांनाय मबाइलखौ खननो नाजानानै सासे लाइमोननि जिउ खहा जादों होननानै खौरां मोन्दों। जिउ खहा जानाय लाइमोनखौ अलका शर्मा होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे लाइमोननि मबाइला दाखोर दाला गारग्रा थावनियाव गलांनायाव मबाइलखौ खननो नाजानायाव गावसो गलांनानै जिउ खहा जादों। मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहआ मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमदों। थांनाय 14 मे रबिबारखालि बेलासि समाव मणिपुरनि गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहजों लोगोसे मणिपुर रायजोनि माखासे गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा मिरु नखर मन्त्रि अमित शाहखौ दिल्लीयाव लोगो हमनानै मणिपुराव सोलिबाय थानाय हिंसायारि जाथायनि सायाव सरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहजों लोगोसे साब्रै केबिनेट मन्त्रि, बिजेपि स्टेट प्रेसिडेन्ट शरदा देवी आरो बिजेपि नेशनेल प्रेसिडेन्ट जेपि नाड्डायाबो मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों सावरायलायनायाव बाहागो लादोंमोन। जोबोद दुखुनि खौरां, आसामनि सदियाव लामानि जाब्रबथायजों नेपाल हादरनिफ्राय दावबायफैनाय मोनसे नखरनि सोद्रोमाफोरनि जिउ खहा जादों। दिनै 15 मे खालि फुंबिलि समाव आसामनि सदिया जिल्लानि बक' फोथाराव थानाय 115 नं माहारि राजा लामायाव बलेर' पिकआप भेन आरो डाम्पार ट्राकआ सौग्रावलायनानै मोनसे गिलु बालु लामानि जाब्रबथाय जादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। आरो बे लामानि जाब्रबथायाव नेपाल हादरनिफ्राय मोनसे हाबायाव बाहागो लानो फैनाय गंसे गारियावनो गाखोनाय नखरसिमनो साथाम सोद्रोमाफोरनि जिउ खहा आरो सानै सुबुङा गोब्राब जखम जादों होननानै मिथिनो मोन्दों। बे लामानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरा जाबाय बिन'द सनारजों लोगोसे बेनि बिसि दालमाया सनार आरो फिसाज्ला दिल बाहादुर सनार होननानै खौरां मोननाय जादों। सिपिएलआ मल्लिकार्जुन खारगेखौ कर्नाटकनि गोदान गिबि मन्थ्रि सायख'नो गनायथि होदों। थांनाय 13 मे खालि कंग्रेस लेजिस्लेटिभ पार्टी सिपिएलआ मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों कंग्रेस दोलोनि आफादगिरि मल्लिकार्जुन खरगेखौ कर्नाटकनि गोदान गिबि मन्थ्रि सायख'नो थाखाय गनायथि होदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगां कर्नाटक बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोखौ फेजेननानै कंग्रेस दोलोआ 130 मासियाव देरहासारनो हादोंमोन। मोनसे सोमोनांथाव जाथाय, बन लायनो थांनाय सासे बर' सुबुंखौ सोमोनांथाव गावथारना गालांदों। थांनाय 13 मे 2023 अक्ट' खालारखालि फुंनि 9 रिंगायाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा हालामनि सिङाव थानाय उरहिलगा गामिनि 35 बोसोरनि मुर्सि पुर्नेश्वर स्वरगयारिखौ सनाय रुपाय हाग्रामायाव बन लायनो थांनाय समाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा गावथारना गालाङो। गावथारजानाय बिथाङा बिजों लोगोसे 6 बोसोर बैसोनि हौवासा गथ'बो थालाङो। बे जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंनि गोसोआव गिखांनाय फैदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर'आ 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाब सिंनि मोनथाम जायगायाव खामानि मावफुंगोननि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। दिनै बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर'आ 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि नुजाथिनायाव सानजा क'क्राझार बियाबनि गासै मोनथाम जायगा फारियै बदगाव ओनसोलनि कासियाबारि देबरगाव एच एस स्कुल लोगोसे सिम्बोरगाव ओनसोलनि हेकाइपारा खामानि मावफुंजागोननि थाखाय
अन्थाइनि खाम्फाखौ बेखेवदों। मख'नो गोनांदि देबरगाव एस स्कुलाव थाखो खथा लुफुंनायनि खामानि मावगुनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनायजों लोगोसे बे स्कुलाव फैगौ बोसोर 2024नि गेजेरावनो साइन्स स्ट्रिमनि थाखायबो थि खालामनाय जागोन होनना बिटिआरनि गायखुंग्रि प्रमद बर'आ खोथा होबोयो।